बियो देग्लायनि बाथ्रा नङा बियो सान्तिपुर बाजारनि जेनाखि बाजाराव बिमा दुर्गा देवीनि जेनाखि फुजा बियो जेब्ला बुंनो थाङोबा 1998 बेखिनि समनिफ्राय दिनैसिम खुंबोगासिनो दं। बे फुजा खुंनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय बेहाय जोंनि सान्तिपुर ओनसोलाव बिभिन्न जाथिनि जेरै नेपालि, बर', आदिबासि, राजबंसि बिदिनो गुबुन गुबुन जाथिनि बेहाय जोङो बाजार खालामो। बे बाजाराव खालामफैनानै रायजो राजाफ्रा बिमा दुर्गानि जेनाखि आशीर्बाद मोननानै जाहाथे साफ्रोमबो जौगाथायनि बा गाव गावनि मुलाम्फाया जाफुङो बेखौ जोङो नोजोर होनानै जोङो बोसोरफ्रोमबो जोङो बिमा दुर्गानि फुजाखौ जों होबाय थायो। बे मेला होनायनि सायाव जेनाखि सरकार बिथिंनिफ्राय जेनाखि इन्सट्राक्सनफोर दंखायो जोङो बे फुजायाव जायनि बेक्तिया फैगोन बिथांमोना भेक्सिनेसन जानांगोन आरो साफ्रोमनावबो मास्क थानांगोन आरो बे जों फुजाखौ फुंनिफ्राय जोङो मोनाबिलि 8 रिंगासिम जोङो होनायनि हाबाफारिखौ जों लानाय जादों। जाग्राफ्रा रायजो राजाफोरा जाय बिथांमोना मेला जाफैगोन बिथांमोनखौ जोङो आं सासे सान्तिपुर VCDCनि सासे बिबानगिरि हिसाबै बा आंनावबो एसे दायथ' दं हिसाबै आङो गासैबो मेम्बारफोरखौ लानानै आं गासैनिबो इन्सट्राक्सन हरदों। जाय बिथांमोना फुजा जानो फैगोन बिथांमोना जाहाथे भेक्सिन लाथ'वाखैबाबो मास्कखौ लाथारनांगोन। गोजोननाय थाबाय। गिबियावनो आङो रादाब बुथुमगिरि फंबायमोननि आरो गासैनिसिम आङो रोजा रोजा साबायखरखौ बावग्रोबाय। दिनैसिम जोङो सान्तिपुर बाजार कमिटिया 1998 सननिफ्रायनो जोङो बे बाजार कमिटि हिसाबै बे दुर्गा फुजाखौ जोङो खुंबोबाय थायो आरो दिनैसिम 24 थम जाबाय जोङो बे सान्तिपुर बाजार कमिटिया दुर्गा फुजाखौ खुंफुंबोनाया 24 थम जाबाय। दा बे 24 थम खुंफुंनायाव जोङो बर्थमान जेबो हाय खायजिया एबा जेबो बेले बेजे जेबो समस्या फैनायखौ जोङो मोनबोआखै। जोङो देग्लायहाय थांनाय बोसोरनिफ्रायनो होनजायो थांनाय बोसोरावबो जोङो गभर्नमेन्टनि जिहेतु गाइडलाइन बे गाइडलाइन मथे जोङो मानिनानै सोलिबोदों। देग्लायबो थिग बिदिनो थांनाय बोसोरनि बादिनो देग्लाय जोङो बिदिनो गभर्नमेन्टनि गाइडलाइनखौ नायनानै जोङो मोजाङैनो सोलिलांनो हागोन आरो सोलिथारगोन होननानै जोङो आसा खालामदों आरो गासैबो रायजो राजाखौ जोङो खावलायदों। जोङो दिनै जोंनि कमिटिसिम जिहेतु गभर्नमेन्टआ निर्देश हरनाय मथे जिहेतु जोंनि मण्डपआव जोंहा जायफोरनाखि भक्ति खालामनो फैगोन बे बिथाङा सेनिटाइजार आरो मास्क गाननानै जेरैखि जाब्लाबो दिनै मण्डपआव भक्ति खालामनो हागोन होननानै जोङो गासैबो रायजो राजाखौ जोङो खावलायदों। आरो बेजों लोगोसेनो जि जायगायाव जोंहा गेट दङ हाबजेननाय लामा बेयाव जोंहा सेनिटाइजार आरो मास्क बेखौ जोङो जोंनि कमिटिनिफ्राय भलन्टियारा राननानै हरगोन जाहाथे जोंनि बे मास्क आरो सेनिटाइजार बे राननानै हरनाय एबा फुननो थोननायखौ जाहाथे जोंनि ओनसोलनि भक्ति खालामनो फैग्रा रायजो राजा जाहाथे मानिनानै सोलियो जों बेखौनो आसा खालामबाय थादों। ओरैनो जास्ट भक्ति खालामनो फैग्राफ्रा जाहाथे गय मोनजायो एबा माबा मोनसे दै गरदसे साहा कापसे मोनलोंलाङो होननानै दिनै जोङो दखान गंसे गंनै जोङो फाथिनानै होनाय जादों। दिनै जायफोरनाखि नैबे फुजाखौ नायनो होननानै फैनाय मानसिफ्रा गुबुन जायगानिफ्राय दिनै फेग्रा मुवा लोंनानै एबा फेग्रा मुवा जानानै हयथ' फैनो हागौ। दिनै बिथांमोनहा जोंनि कमिटिनि सेराव माबा मोनसे गाज्रि रोखोमै जाथाय खालामनो नाजायोब्ला गाज्रि रोखोमै दिनै माबा मोनसे खालामनो सेस्था खालामोबा जोंनि कमिटिया दिनै बिनि सायाव गोख्रों भाबै जोङो दायित्वखौ लागोन आरो जोंहा खाथियावनो जोंहा प्रसासन दंखायो जोंखौ गाइड खालामबाय थादों। गभर्नमेन्टनि गाइडलाइन मथे थाङाब्ला दिनै प्रसासनजों आरो जों कमिटिजों जोङो जयेन्टलि जोङो गोख्रों भाबैनो जोंनि कमिटि अफिसाव लाबोनानै बिथांखौ जथेस्थ' जोङो रायलायनायनि गेजेरजों सासनखौ होगोन आरो जोङो प्रसासननो बे बिथांखौ गथायनानै होनाय जागोन। जोंनि सान्तिपुर बाजार कमिटिया दिदोमै
दानानै दोनखानाय मोनसे दुर्गा फुजा कमिटि जोंहा गैया। दिनै जोंहा सान्थिपुर बाजार कमिटियाबो एभेलेबेल डिप'जिट दोनखानाय रां रुफा गैया। दिनै जोङो मिरौ जिरौ जोङो जोंनि जिहेथु सान्थिपुर बाजारनिनोखा पारमानेन्ट जि दखान गलादारफोरनिफ्राय जोङो थाइसे थाइनै जोङो लायो आरो बे लानायजोंनो जोङो बोसोरफ्रामबो जोङो बे दुर्गा फुजाखौ खुंफुंलांनाय जायो। आरो बेजों लोगोसे जोङो डिप'जिट रां गैयैलाय जोंहा नैबे गय दखान एबा माबा मोनसे साहा दखाननिफ्राय जोङो थाइसे थाइनै लानानै जोङो बेखौ दुर्गा फुजाखौ बोसोरफ्रामबो 24 खेब एबा 24 थम जाबाय दिनैसिम। दिनै जों बिदिजोंनो खुंबोबाय थादों। जोङो रड टेक्स गैया, गुबुन जायगायाव मार्केटआव जोङो कालेक्सनखौ जोङो खालामहैफेरनाय जायाखै। जोङो दिनैसिम जुवा एबा दिनै गाज्रि जिथु नोजोराव गोग्लैनाय नैबेखौ जोङो माब्लाबाबो जोङो सोलिफेराखै आरो दिनैसिमबो जोङो बे बुस्थुखौ जुवा एबा तासखौ जोङो एलाउ होनाय नङा। आरो जाहाथे जोंनि इयुनाव जाहाथे जेनेरेसनफ्राबो नैबेखौ जोंनि थुलुनाखौ होनानैनो जाहाथे देनां जों बारग'नायनि उनफ्राव जाहाथे सोलोंलाङो आं बेखौनो खावलायबावगोनसो। जोंहा जथेस्थ' बुंनांगौ थायो। जिहेथु जोंनि जे फाथिनानै दोननाय गुन्थि दखान एबा साहा दखान नैबेफ्राव माबा मोनसे दिनै गाज्रि मुवा दिनै बिथांमोनहा दोनोब्ला जोंहा बिथांमोननि सायाव गोख्रों राहा लानाय जागोन। आरो जोंहा रायज्लायखानाय दं, जोङो प्रसासनजों जों जथेस्थ' जगाजगा दङ। जोङो बिथांमोनखौनो लानानै जोङो बिथांमोनखौ सासन खालामनायाव जोंनि दायथ' थागोन। आरो जाहाथे बियो रायजो राजा भक्ति खालामनो फैग्रा बिथांमोनहा जाहाथे बे बुस्थुखौ सोबालासिनो दिनै लोङालासिनो दिनै गोथार भाबै जाहाथे भक्ति खालामनो एबा नायनो होननानै सफैयो। आं बेखौनो रायजो राजानिसिमबो खावलायनानै